Ini udah ini go. Bujini harimau, Juni anda tanai, rohas tadi pakai. Nanti makan, bekan es lah keserau, hati besi dia pemcian. Nanda seorang ada. Nanti saya akan cakap dulu. Bekan es lah pemcian tadi, saya bermula bagian kacau itu. Hey, Raido! Dia bercerita. Bebu huma dapat ikan kau. Wei jasido. Baru kali ikan kau apa? Kaca Vietnam ya, jangan aku. Siapa cuma pakai mana? Kaca India. Yang tu kaca lagi be. Hamdan komor gelap. Ya, sekarang nama. Ya, sekarang. Sisi mana ada? Sisi ada. Kalau gari korang yang lambai ni dah ni. Ulau suai kanan ni, baru sulau saksi bay. Isi bunda jam pergi di auto driver ko, pandai bunda je cakap. Polis ni dom deh saya. Kasih tu dia kau biar ni suai lambai cari pula. Hei, dia ada bunda kau betul. Mana? Huanda. Huanda. Hei, kasih tu juga nak okey ha? Hei, sampai. Polis थाने जाके बात नहीं सही खाने बिना गाँव में सही चल रहे थे नहीं गाँव से लाश सब लोग बदलने नहीं खमलाई नहीं फुटलाई नहीं छोड़लाई नहीं पुलिस है हाय पिट ini mah sudah madan ini sudah mama नहीं hai Ada apa? Siapa yang mula pagi? Jangan sekolah kakak bohai, rawu punya mana? Dam polis masuk, cepat rawu cepat kana, ayo. Mana tu bilai? Polis masuk, sampai buat pemade. Dam polis masuk, dam sini dah nasa. Pada polis. Polis itu apa dekaya ni? Kita berlak dia. Ayat ni dia kenal. Nokai semua berko. Ayat kau berjauh. Nampak polis semua. Polis ni namai sabar dan langsung. Maskaslah. नहीं बेच खाने आपके से बात डॉक्टर को ना बोलेगा हर बार डॉक्टर मिलकर आंसला ना सैंगरा किन्हीं तो अब देखा जो अब दिल्ली तो जाए दिन खाली आंख किया जाता है और कोई दिन खाली नहीं रहा है Ada berapa ya? Guru tu yang harus बिहार हिंदुस्तानी अफवाह को वो आसानी अफवाह कितनी देर को भी काफी हिंदुस्तान का कितने नॉलेज को लेकर खाला पर कौन था गुबुननि सुखौ बदलनो थाखाय खालामो हे जाहाथे रावबो सुबुंफ्रा इनाय दा खालामबाथ' होननानैसो बियो खालामो नाथाय बेखौ रावबो बुजिनानै नाया बयनिबो नोजोराव बियो सासे खननानै सिख्लाफ्रा नंखाय महर दिन्थिफ्लानानै बेरायथिंग्रा गोबाङानो नाथाय गावनि गुबै महरखौ लानानै बिन्दा सोलिग्रा सिख्ला आं जिउआव सासेखौ नुदों आरो बेयो जागोन नोंथांनि आरो बेजों रायलायबा आंहा गोहो मोनो नोंथाङा जिंगा दासियादै आं दुर्गाखौ माब्लाबाबो लोरबां खालामा आरो बिनि साहसजों जेब्लायबो हेफाजाब खालामलांबाय थागोन गला नोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै आं गाज्रि मोनाखै आं थारैनो नोंसोर सानैजों थिग खालामनानै लादों आं थारखौनो बुंदों नोंसोर सानैजों थिग खालामनानै लाब्लानो जाबाय फैलायबायानो थानोबो जेबो गैया दे फैलायबा गाखोनोबो दं माबा जाबाय orang ni sabu ku fileban. नङा रे नङा माने पापाया आद्रि रे बे गलाबा खारा लांनोबो नै रे ए नेथाय दाया सहे थांना पेसेन्जारा हरबाय बियो दिनै दरा
비리는 다리는 부풀려 그야. 바크랑 막 베퍼 바이스. 아래 콘통 무슨 그룹 그냥 빼내고 사람 빼고. 아래 하야마 호가라 하나 핵체게 랑 찍고 간 거. 아래 비디 칼만은 아래 젤리 군디 자기 오늘 지는 거. 나 해놨다 와. 뭐 해놔라 마스고 아 논이 칸나 젤리 칸마. 아유, 뭐라 문제오지라. 한번 어이 뭐나. 아래 비디 주디 두가 양말 다 입라. 아래 가리 서비스만 머리 칼라면 아래 가리 이 서구나. 머리 잘 흐르. 베크랑 문들. 사카고 비디 거면서야. 가기 지우니 라마고 비디 내려난 거. 저거만 저대 기난 타이바. 아래 바이. 델타는 바이스 안 타이바. 문디아는 안겐 마트. 내가 이제 왜 풀리죠 가오? 왜 번 바이스 처리난 거. 아래 비서를 주지 않으라이. 아래 마트라 또 먹어. 아, 라브로스가 끝나기 전에 그만둬라. 라브로스가 끝나기 전에 그만둬라. 마법을 가만히 먹으라. 마법을 앞다가 마법을 먹었다가 그만둬라. 왜 풀리죠? 둘이 타는 거 봐. 랍로 산 거. 하나는 랍이야. 지나면 나면 뭐 키라말이 가다. 몇 번도 아 미세나 프로코 파도 가버려. 아, 뭐야? 자꾸 산냐고 하 자꾸 산들. 저희 구둥구둥가 라는 라부지 트럼 없어라 벌바지. 나도 내 해를 키라말이 나면 안 다치지. 구둥간 그래 구둥간. 안 게스 보러가 기타 보러가. 넌 짓말이지. 저희 구둥가다. 에데바 마법 작은 나가. 망하나 기부 잘해. 오 마법 먼저 가봐서 나가거나. 전화가 미용용나래 정말. 타기만은. 와, 타거나. 너가 어디 잡아다가 나까지 팔아 살아 이거. 나는 니네 별 살아 이거. 어이 아버지 문가라 그래. 나 팔아 이거. 나 팔아 이거. 초반 하거나. 능이 너거야. 바스 봉이 비금하면 바스 살아 이거. 능만 살아 이거. 오토 라자는. 비오 도드나 공식 기계 가리 나면 아래 가리 기비 베스라 나면 너 마이바이 하는. 오토리자 이거야. 킬라부나만 잡아. 코너 보라사가 능세가지 콩사우야. 누가? 왜 뭐라 그런 마법이 그래? 마마 기분에 호호하는 게. 만약 꼭 해봤어, 전부를 간다냐? 능이 콩세 빠져고 그라고 나고나 또 입주는 거. 타고 마탄 기야. 만에 하마선은 저들. 잡아. 선이. 무슨 선이니? 만에 보라바른 놈이? 사우스 칼라마 그래 버라. 누가? 내 사업스 그러나 야세이 많지 않은 선수들 아래 야세이 hinja보는 선수 아빠로 또 살아가 hinja보다잖아. 나도야 그 고빈도 hinjau 구단장은 받으거든. 막 양동아 한다고 그다니. 아빠도 잡아. hinjau 구단 잡아 이제. 요리스 봐 그냥 저거 셀리페 말라고 그거 한다. 마다는 뭐 호박 그다 기다. 뭐 타는 미리 곤두가. 그럼 누가 마음을 쓰다겠나? Ini kan debat menang ini. Anggo beku debat menang ini budidan. Salah dosa sama nuo mag ya. Boleh kau tanda kalau nak kalah bina. Tayar konser sana ibadah judi yang mau kalah nak ayah ba. Ang ni mengapa jurka nanga. Bidikan ni kamu dah mana? Masuk mana muda ke? Mana muda masuk jalan lah. Bidikan apa aja deh? Boleh. Anggolen sabai. Angkau ulta bala bidi sombai kata. Ang kita kau kata nangis kata kola di bisinda. Mana? Mana? Ara desa lekan nak lapu. Ya lu ni lah gitu. Mana betul? Sini. Sadang ni. Mungkin dah dua. Nyong lain lah punya. Awak lagi berapa orang pilih apa? Ada sana ni kerjau. Lalu sampai kamar itu konflik khabar aku. Oi, share ni. Aku lagi di kagawang Okey. Boleh sedia. Oi, share ni ni. Kau pilih je. Itu juga yang bang. Bos, bekono sana lah tu. Ekseman kau bawa sebab.
베나민 하르나 마블. 소면 비다. 소면 비다. 내 머리 비리잖아. 소면 비다. 내 머리 비리잖아. 내가 가만히 못 한다는 말이지. 내가 가만히 못 한다는. 나 내가 왜? 하르나 한 비리 하를 거래 나는 이제 브라우스 마우 하나 하야. 한 비리 하를 거래 나는 이제 브라우스 마우 하나 하래노가. 에이, 잠깐만. 아, 그대만. 에이, 마을 사 도우사. 네, 매몰래 거는 가비는 라브라리 버비. 너가 막거라. sargasbो नोंथां सोंलु दोगो इबसाराखि साखाथिनि मानसि दैबानाजों न'खरा बुखारलांजोबबाय सानावसो एसे सहाय लानो फैदों खालामगोन मानो खालामा जानो सरासनस्रा मानसिखौ मदद खालामनाया आंनि खामानि मानोना रायजोनि थाखाय आंनि थाखाय राजा ना मा बुङो साब बिथाङा बिथाङा जाबाय जोंनि थानानि असि माने दाख्लै बहाबा गारनाय गोग्लैनानै आखाया एसे ए मा नों बिसोरनि एप्लिकेसनखौ मोजाङै ला जागोन दे 들어가. 가만히 있어. 맞아요, 마. 말이나, 먼저 그냥 가만히 나가. 저 남자가 당나라에 보이지. 마. 아무 말이나 다 몰리고 가비는 라면. 너는 진짜. 내가 이제 맞아요. 가만히 있는 거 비게. 이제. 어디서? नोंथांखौ आजिखालि एमएलए सादिनो जोरबांसिनै मा खम जाबाय नामा थानायाव आं दालालि जानो हागौ नाथाय नोंसोर बायदि गुन्डागिरिखौ आं एसेबो सहायनो हाया नैथिखेब जुदि सोरनिबा मोदोमाव आखाइ होनो सानबावदोंबा नैबे दुर्गानि नामखौ 100 बार सानगोन मानोना बिचारा बिफा केरि दस बारा थांबाय 누구이나 매담 이제 아폴라 코코 이코 나라네 아하 마블라바 그서 이네기 그샤 버리바 뭐단 그다음에 엄마 신이요 거의 장사이 먹고 알아봐 기쁘나 봐. 콤라 하차 한날씩. 하티야. 니 저라이? 타이네랑이 빡치선이래. 매다. 아티카로 비어 인나이 호나 하이신지 하나. 자이 신티브라. 안니 거석을 봐 더거들 먼저 기디 톱하잖아 이거. 보이톱라가 아가리 봉투나 하나 있는가? 뒤에 게임을 산타게 바라 송게라 매다. 안 비해 봉투나 하나 있는 거야. 이제 브라북 뭐 라본 되는 거요? 거브라 사띠 저 이모티 진짜 소고기바니 소할 지미디바야 금방 카우티라니 뭐 허라요 나는 람바니 브라북 파다 까마 나는 베이컨이 좋네 베이컨이 좋네 라본 커퍼다 빵을 빼가 들어
अब्ला बेखौ गारहरखानांगौ होननानै Good morning, Daddy. Good morning. Yang bikin aku ni hari berapa bersenda. Anyway, bagi kita sampai hari bisnes macam ini meeting dah. Saya meeting awak attend dana dan kalau semua tak apa. Nubai mohon jeng. Nubai. Businessman ho tu dari dia. Behat kali betul betul ko thanda harai somda. Natai kau ni saja di kali betul ni gaji dalam kas tu. Beko beha isi sambil tak isi somare gaya. Nejue ko tak kali business. Ikut. Ben juga orang kaya lah. Rakyat sini lah. Ar betul kau sih mo nengi mungau deh. Dari industri petrol pump, garage, kau sih mo nengi mungau deh. Natai deh. Apa sih mana kah? Mencik apa? Nang nang pasal ni saya ni mana kah? Saya begitu nak kena kena. Natai ke sini orang aja. Nang aku malam apa ke sini kena kena natai kan? Ah, betul ni. Modal itu kita kaya sana sombia. Ar betul juga. Betul tidak? Konsil apa? Ang nung kumera ang lupa thang dalon ini sari payang kaya mana ni? Sasa surasu ta subung mahal orang ini lupa ni. Hari mana? Mas? Hari aku mana? No, betul juga betul tidak. Nanti nak sombong orang ini. Ang nangi baca kodu kenana ni. Sase raja ni kahani kisah guli ni apa? Zahir saja istri apa bilang ni ada mungkin. Kau dah nak kasih pun moya ni. Soalnya ni jatuh nangi. Nangi kahani begini apa? Mana? Nang bang kodu dang lagi. Mana? Jadi saya ang soalnya ni jadi. Oblah ni nangi bisnes. Kau buat. Ada property berkembang ni. Ada nangi bisnes bukan saya ni. Hey. Nang aku mahu sampai nak ha? Nang aku mahu sampai nak ha? Nang tu je betul ni. Sarjana saudi botolau samai level ni. Orang सब jenis jauh tu tu kita saya. Rongjanai, ini lo. Saudi botolau tu di sana level ni siapa nungla? Bidi dari kirian nang apa? Nang. Ada angkor ni simini berak. Angkor kuge kali ke mini ni sedih bukan ada ni. Subung somas komini hengan ada ni. Rongjanai ada ni. Nang makan. Hari nang makan ke? Ang makan. Nang tu betul ni. Lang bayi thaiba. Sakit semau bimbang jadi kau semua nangger. Lepas ni tu lotha ni di lawan ni orang ikhlas di bawah parak geliya apa? Betul lah. Bila nang ni berapa tu sendiri orang rupa jandul ni bisa dipakai. Angkau udang kau nak apa kena? Hari angkau udang kau nak apa kena? Hey, ada tempat ada jalan pakai. Ada nanti betul ni. Noga tapi dah coba tiada. Ada kena bukan? Nak beri tapi dah. Ni nosi tapi nak. Undai sumber ni. Nang aku mahu apa bifani thar orang aja. Nanti bikin apa tu kena lapar dah. Aku mahu apa nanti bikin apa tu kena lapar dah. Hari no. Hey, bayi mati pula. Bayi semua sah. Aku mahu apa bukan? Aku mahu apa bukan? Jangan tinggal tu tinggal ini saja. No bukan ni khabar. Dekat apa bukan? Sani ni gajrau. Nak pin pini prai nosi khampi nak. Benang ni jatara. Apa? Biar aja ile. Serba bahasa kan asal kita tak bisa som dia. Jadi kan harus som. Ni nasib tapi. Mana ni mai apa nak hasai kan tu.
아니, 흥분해. 능리스럽고 흥분해. 능리스럽고 흥분. 나타이 제발스와 버리스 내스라야. 어블라시. 어블라시. No. 내가 내 가만히 거 안 생각하게. 말이나 베바리 엘렉션하고 아하 내하는지 맞더라. 아래 너는 밑에 다가 내 가만히 이 박세나 메시방다. 살 아라이로 보여. 아이다. 살 CBI 아라이로 박라리. 말이나 배를 거리 사는 그랑 비감들. 디리플라이 디모션 아가우 달아나이 리포터 언타리 바가니 캐스코 리오펜. 에이, 보이다. 이 보이다네 아주 마음은 하. 이 보이다네 아주 마음은 보이다. No. 봐, 내가 다 버튼 거야. 비함들, 네, 와이드래. Kita harus bisa digantung. Ang nanti boleh ya boleh deh. Makalah सरकारी संस्था दे दिला itu kalau kan mana? Nunggu email sanjukro mablan kai. Neda bos. Nonga, artikel anta email sanjukro kan. Ini kai sanjukro. Nunggu kami khebe jana ko. Ang belo kusim mana pene jana. Mana? Case news leo. Sampai email sanjukro dari jelas selen kau. Suruh ko bene kene kalau nang. Case? Sorry case. Bah. Dari banyak ni kan lo khadis ni boleh nampai. Yang kaya beli sego, kodi sana dia. Nunga mana? Onjali, reporter Onjali Pagdari. Ini siapa seni agak kau, sebab madar kalam nanai, bayi di sana gusim kan nanai kalau tu. Bayi reporter Onjali Pagdari ni. Beda. Kau ni. Yang tengah? Ang mohon. Bayi ni juga masalah ini kita mohon. Nanggo. Yang tengah beda kau, bayi ni sebab kau sakit. हमनानैला ब्रैजि बाजिसो जाबाय माथो खामानिखौ डिसिप्लिन मावा बेटा नोंथाङा जिरायथ' आं बेखौ लानानै फैयो Sonani kerja umum jaga sir, sonani beli komiti study करता. माने Baiklah, gas sebab sampai kan. Ziba Agosto, pasal from Ziba Agosto, nunggu sekali dari jadi parti ko, kira sekarang, Montri, MLA, selebriti macam tu bola Gaza jam jai tu. Jai di sana ni, no kerja, babu tu pada mai. Am I right? Right. Mana bituan ni kai. Akhirnya ziba sana aglau, nunggu sekali pada pasal, Onjali Pagdari, mana sayo. Right. Baik hati, baik semua kau, mana senang ni, harus senang ni. Ang beno kau, saja undai kena membunuh hagan je. MLA diganto di bari di background ma. Bayi ni kali, nunggu ni CCTV ya. Oh, sana dong. अरे भाई सरकार बाबा मुझे दादा के कैमरे गाजर तो हुकूमत कि मेरे गांधी जावे मन ऑफ करा लो मन गुबाई बखे मेरे में स्टडी करतो गुबाई बखे जानो इतना ओंदली बदल या हम ओसे बिना नो मने नुका को रिनो छोटे खाब संडे खालामनानै साखरि जे देखिया जाता नोंथांखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय Sisa. Yes, ma'am. Nagtang di jiting bay. Ada lagi saya. Yes. Ada. Evidence. Jadi kau tu evidence tu kau kau. Ada kau lihat video kau di dalam hall. CCTV kamera pun ada. Kau dia kau. Hal tu di evidence kau sunai. Kau hut kali kau. Siu pojok. Nikoi. I want evidence. Masa kau bisa tinggal tu? Mana
Rakhi Thiyatar 나 빼키냐나 너네 저래 이게야 부둥자나 수박이 말 아이가 싫어라 바카니 기강타와 나빠이샤 No Surprise. surprise. 아무리 볼버리 수부가 라운딩 페이퍼 마누아마 프라이스면 페라. 칼리만의 서프라이즈로. 아차. 얼카 능 메밀이 베바지 페라네 누자 페메제. हरखाब नों न'निफ्राय गैया जानो हायो हरखाब आं आबि सिमांसाखौ फैनो हायो बिदिब्ला जों खायसे खामानिखौ मानो हरखाबै मावनो हायो जानो दैथुन खोनादों नोंनि हाबानि फिक्स जाबाय बे दावजों लोगोसे नाथाय नों बे बाथ्राखौ खोनायाखै हरखाब जुलिया बायनांदों नों फैनायनि उनाव ओइ नों बेफोरखौ मारै न'लाबायदों आरो नों बेफोरखौ मारै न'लाबायदों आं फैनायनि उनाव आरो आं सोरनि फुख्रिनि दैखौ मैला खालामदों गावनि फुख्रिखौ जायखौ नुनानै रावबो सालायखानो हायाखै बयबो नागिरदों जेन बे गुबुनफोरनि सिगांनिफ्राय जानायखौ सिगांनि बायदि माने हावगाय नों बिब्दि नङामोन गोबां लाइमोनफोरनि गेजेराव नोंहाबो मुं दंमोन जौ लोङोमोन सानखान्थिया गोरोन्थि जादों आथिखालाव नोंनि खन्थाइसालिखौ गोबां लाइमोनफोरा आवरायो नोंनि उनगा गासैबो गाज्रि मोनो खालि नोंनि निसानानो फैसा गाज्रि मोनो आरे साला जिउआनो जादों बिसनि निसा आरे केरेक्टारा बोरै मोजां जादों नोंनि खन्थाइसालिखौ बयबो लाइक फल' खालामो आरे आदुआ जाम्बा नोंखौ गोसोखाङा हाया गावजों थैलांनांगौ गाज्रिया आमफ्राय नोंखौ गोसोखाङो आं थिगैयै आरो बयबो लुबैदों नों बिदिनो फैनायखौ मोजां खामानिखौ जानो हाया मानो जानो हाया जाथारनांगौ नों बे गुबुननिफ्राय ओंखारनो हानांगोन मिजिं गैयै खनसे आंनि मोखाङाव नाय नों दिनै खाबसे नांगौदे मोसारि फानजारि मा मोसानो थांदों ओइ नों मिथिया नामा मोसारि फानजारिया मा जायो खेबसे जुदिसो नों बहाय हाबनानै लादोंब्ला आरोबाव नों ओंखारफिनो नाजाब्लाबो ओंखारफिननो हाया ओंखारफिनो नाजायोब्ला मोसाया नोंखौ सेरदों बिदिनो नाजायाखैमोन ओंखारफिनो आरे एसेबां गोरलै नङा गोरलै दिथुन गोरलै फैनो नाजानांगोन अरे गले संगीत खराब बे दावा मोजां सेंग्रा नों बिदेशआव थां नों बेजों लोगोसे जुलि जानानै बेजों आलो गोजोनफोरखौ जाहैथां आं बादि सासे इयुन गैयै सासे सुबुंजों सिमां सुजुनानै नोंहा जेबो मुलाम्फा जाया आरो बिनि खाथियाव थां जिउनि फिनाय होनो आंहा गोसोबो गैया आरो आं लुबैयाबो लुबै बे बाराव आंनि फोरोंग्रा नों गावखौनो सासे राफोद सेंग्रा सिनायथि जानांगोन आरे आं जोंनि लामायाव थांगासिनो दं आंबो थांगासिनो आरे अखा दाखाला मिथिगौ आं बेफोर गासिबो नोंनि बिफा बै एमएलएनि मावनाय फिनजाथाय आंनि मोखाङाव नाय
nang gosoखांना जोंनि समायखौ बै जोंनि सिमांखौ बै गोमो गाबनि सिमां गिनांगौ आं जों थागोन आं जोंखौ लानानै संसार जागोन निजोम जेनेबा आंनि बाथ्राखौ दोन nang gosoखांना जोंनि बिमा बेरामिनि बै सार गाबनानै मोदोम लानानै बुंनाय बाथ्राफोरखौ बियो जों सानैनि जुलिनि बाथ्राखौ बुंदों देखुन बियो जों सानैनि जुलिनि बाथ्राखौ बुंदों माने आया नोंखौ बेसेबां लिंहरदों अरे बुंनानै हो आंनो नोंनि फिसाज्लाया ओरैबायदि जिउनि हेबिट जाबाय जे बेखौ आरो जेब्ला समाव फिलिनानै लाबोफिननो हालिया अरे बुंनानै हो आंनो नोंबो मानो नों माने हाजारजों समायना सिख्लाया आंनि सायाव गथ'फोरनाबो आंहा बेखौ जुलि जानो हानाय गोहो गैलिया आरो बुंनानै हो आंनो आं जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम आंनि सायाव रावबो दाबिदों आरे दंखायावनो मेगननि माने हगारनानै जेबो मुलाम्फा गैया आरे बुंनानै हो आंनो बुंनानै हो आंनो जेब्ला आं थैनानै थांगोन अब्लासिम सोर बेसेबां गाबबाय थानो हो आरो बेनि नोंफाया नोंजों रायलायनो होदों आंनो आंहा रायलायनांगौ जेबो गैया थांनां बिदिफ्रा आरे गासिबो हिनजावानोथ' हाबा जायो आं बै हिनजावफोर बायदिबा गोदै मिनिफानो हागोन नामा बै हिनजावफोर बायदि दख'ना थावसि गाननानै जाय थावसि मोना बेखौ गुग्रुब खुलुमनो हाबाय आरे दुर्गा दख'ना थावसि गाननानै हिनजाव गोदान जानो लाजिया आरे दुर्गा गिनांगौ गैया आं दंना आं नोंखौ हिनजाव गोदान साजायगोन आरे आं नोंखौ हारा हुरा सिफायनानै कंकाल साजायगोन मानोना आं हाबा जाया नंगौना नङा आं रावजोंबो हाबा जाया आरे सैथो बुंदोंथ' बेहायलाय मा नंखाय बुंनांगौ जाखो आंलाय बिदिबाथ' आं हाबा खालामनो गुबुन सिख्लाखौ नागिरनांसिगोन आरे फसायोबा नागिरबाय था फसायोबा गारियाव फज'ना लानानै फैबाय था सिगांनि सिख्ला फज'नो ना उननि सिख्ला फज'नो स्टारियाव फज' स्टारियाव जुदि बेगा फेल जायो स्टारियाव फज'नानै हिनजाव लाखिलाबायनानै सालायनाय मजायानो बेलेग सैथो बुंदोंथ' बेहायलाय मा नंखाय बुंनांगौ जाखो आंलाय बिदिबाथ' बुंनांगौ आजिबानो गैया गैखायानो आरो एक्सिडेन्ट जायोबा जेलाव ओंखाम जाहैगोन बेनो आरो हौवायाबो बेनो हिनजावाबो बेनोखा मानसिफ्रा बुङो हौवा हिनजावनि जराया बिदिसो जानांगौ होनना नों बुजिया मानो आं बायदि बदनाम गोनां हिनजावजों नों जुदि हाबा जायोबा नोंखौ मानसिफ्रा मिनिगोन आरो बै सिखिरि मानसिफ्रा गोबां बाथ्रा बिदिब्लाथ' बुंनांगौ जेबोआनो गैया बे जुगाव नों बायदि सिख्ला नागिरना मोननो थाङा जाय सिख्लाया जेब्लायबो गोहोगोरा आरो साहसि गुबुन सिख्लाफोर बायदि नागिरना मोननो थाङा दिनैनि खोमसियाव माब्लाबाबो हाबसिनानै थाया बेबायदि सिख्लाखौ गावनि खालामनो हानायाव मा गोरोन्थि दं नों बेफोरबायदि डायलगखौ बबे हादराव बुंनायसाय आरे आं नोंनि मोखां नायगासिनो दं नङाना आं नोंनि मोखां नायनानैनो बिजाब फरायगासिनो दं बोराय नेगासिनो दं बे थांबाय आंनि जिउनि बिजाबा नोंनि गावनिनो बिजाब मुंखौ होलाबाय आंला मुंखौ माब्लाबा लिरखाबाय दुर्गा
हंगारी बंगाली मर्डर केसको डॉक्टर हेमंत शर्मानो नई रागरां खुसनानै एक्सिडेंट केस खालामनो बुबायना बेफोरनि सोमोन्दै आं जेबोखौनो मोनथिनो रोङा बै दिनखालि एमएलए दिगान जरिमानि ड्राइभार महर दंमोन मिस्टार महन अदेबानि नो थारैनो नोंथाङा बुंदों गारि सालायनो रोङा सालायनानै जेबो मुलाम्फा गैया मिस्टार महन बेनि सीसीटीवी फुटेजआ आंनाव बुबायना दिगन्त दैमारिया सोरजों मा खालामो बबेहाय थाङो बेफोरनि सोमोन्दै आं जेबोखौनो मिथिया खालि आं बेखौनो मिथिगौ बिथाङा सासे एमएलए ससियेल मीडिया टीवी न्यूज चैनलफोरखौ रांनि कर्स होनानै खुगा मुखिया दोनबाय राबोनो मिस्टार महन बे जादों नो मानो मिस्टार महन मानो बियो मा बुङो दिनै आं बुंगोन आं Bah, apa bah? Mereka digonta दैमारि संख्रि मोनजानानै नोंनाव थावना हाबबाय mereka digonta दैमारिखौ मुखा गारनानै दोनग्रा नोंबो सासे आफा नोंबो सासे दायनिगिरि आरो बुङाफा आंथ' नोंनि गुबै फिसाजो नङा नों बेफोरखौ मा बुंनो नागिरदों हा मा बुंनो नागिरदों मानो बुङाफा आं नोंनि गुबै फिसाजो नङा होनना नों बेफोरखौ मा बुंदों फिसा नों आंनि गुबै फिसाया No आफा No आं जादों बुहुमाव दैजाजानाय सासे सानोर हिनजावसा जायहा बिमा बिफानि जेबो ओंथियानो गैया मानो आफा मानो बुं बेफोरबायदि फावथिनायखौ आंनो मानो गेलेखो मानो आरो बिनि गुबै फोरमाना जादों निर्माली गला निर्माली नोंहा बेफोरबायदि हालोद माबोरै जानो मोनसाय माबोरै जानो मोनखो मानो आरो बुङाफा बेफोरबायदि फावथिनाखौ आंजों मानो गेलेखो मानो फिनि गुबै फावथिनागिरिया जादों बै दुथां एमएलए दिगन्त दैमारि बै सानखालि आंनि मिथिं माइनांसिया गोरलै खुदियाखौ जोनोम होनानै बियो रुंसारि जालाङो निर्मालिया आंनि बै गुरनि खोथियाखौ सम अनफैयोमोन बियो बांफैयोमन आरो रावबो गैयै समाव गाइखेरनि बथल लानानै गाइखेर सौफैयोमोन खोनास' बै गिख्रांथाव बारहुंखानि अमाबैसानि हरखौ बेसेबां बेसेसो मानो बेखौ हस्पिटालाव एडमिट खालामनो हाया मानो हाया बे बाथ्राखौ नोंखौ जोबोद मोजां मिथिगौ मानो हसि साहाब मानो बे जाबाय आंनि थैजों जोनोम मोननाय खुदिया नङा आरो बे बाथ्राखौ नोंखौ जोबोद मोजां मिथिखागौ आरो बेयो जादों असि बरगयारि DMAजों जोनोम मोननाय सिनायथि गैयै खुदिया लाखिनांगोन सिस्टार लाखिनांगोन हस्पिटालाव जेसेबां फेसिलिटि नांगौ आं गासैखौबो खालामजोबनानै होगोन खालिनो बे बाथ्राखौ रावनोबो सिगाङाव दा खोन्था आरो नोंनो जेसेबां नांगौ आं गासैखौबो खालामजोबनानै होगोन फंसे बाथ्राखौ खर'आव मोजाङै सोनानै ला आंनि खुदिया मोजां जानांगोन आरो बेखौ नुब्लानो बै सुबुं समाजा थर खमफिनांगोन आरो जुदिसो हिनजावसा जायो बेखौ सेटेल आरे नोंखौ मिथिखागौ आं मा नों
Bukan kalau nuyo. Ambil kau nak mengajar. Mereka semua di bandar sana terang bawa. Hagar. Nanti dia pun di kau semua nanti. Ang ini kau dah pun nak layak. Hai sister, aku kau naik. Aku hoa. Aku kuya jadi mana hanai kehla. Aku betul. Hari huari kehla. Are aku bipada hai. Aku bipada hai. Are, nak bukan apa? Aku wanwa hanai. Are, nak aku bukan apa? Isilah hanai. Hey, angni khojaya wasa jananggen. Oda thananggen. Powerful jananggen. Are bai subung samaj ko akai mutholanare ras khalamno hainanggen. Are biar jananggen ang bagi dara. Aku lagi bawa cina gila nak. Esok mahu cina. Iseri luminai. Are masih luminai. Oh boy santali. Oh koma maine. Ham malu tuni gerbani kai sate. Hira bani soplo. Hey naik ni macam sobaynya. Mana siapa jenum jai. Biar apa nuah. Biar datang neng Durga. No. Boy santali. Hey nirmali are खुगायाव आसिन जानाय गोरलै खुदिया दैथुन लानानै गांखं बुब्राब जानाय संसारनि आबिर सारफाव आरो गुबुन फारसेथिं दं मालती Oksibatul khoro bajarai sadarila angni खुदिया हुआसा जानांगे ada थानांगे बेखौ लारो बै सुबुं समाजा गोदोर खंफिनांगोन आरो गुरुनि हिनजावसा जायो बेखौ बहाय साफा आरो नङाब्ला बिदिखागौ apa Marina angin tajam dengan dana baik jago. Angin kena mabri hai bahane. Ini tak kau di bawah, madam. Please, madam, tak kau di bawah. Please, Mohon. Please. Angin kau boleh Mohon. Angin lagi Mohon. Ya Allah. Kita bailang sudah ya. Ni dia pun naikkan sudah kena Mohon.
해나소만 해나소 해나시리도 해나시리도 이 강타발 하니 어마